गिबि गिबियावनो जोंनि श्री श्री 48थि लोखि फुजा कमिटिनि जानानै नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो लोगोसे जोङो नोंथांमोननि हेफाजाबै जोंनि बरफुख्रि हालामनि बरफुख्रि श्री श्री लोखि फुजा कमिटिनि दिनैनि नैथि हाबाफारिनि बेलायाव बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो बरफुख्रि हालामनि गासैबो रायजो राजाया नैबे लोखि फुजाखौ जोङो बरफुख्रियाव रायजो जाजेननाय बा गुफुर हालामाव रायजो जाजेननायनिफ्रायनो दिनै 48 बोसोर जाबाय, 48 खेब जाबाय। दा बे हाबाफारिया गोजाम होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा दिनैनि बे समाव जोङो माखासे जारिमिनखौ जोङो बुंस'नो हाया। अब्लाबो बेवहाय जोंनि आफा जोंनि आबौ आबैमोना रायजो जाजेननिफ्राय हादान सिफायनायनिफ्राय बे लोखि फुजा कमिटिखौ बा लोखि फुजा फोरबोखौ फालिबोबाय थानायलाय जोंबो दिनैनि बे इयुन जोलैनि सुबुंफ्रा जाहाथे बिमा लोखिनि बे फुजाया बोसोराव खेबसे फालिनाय जायो। आरो बेवहाय जोङो धोरोम सायख'आलासिनो गासैबो बर' सुबुंफ्रा बा बर'नि अनगायैबो गुबुन सुबुंफ्राबो बेवहाय दर्शन खालामफैयो, फुजिफैयो। हारसा बा गुबुन नेपालि, गुबुन बङालि, गुबुन जाथिफ्राबो बर'नि अनगायै फुजिबोबाय थानायखौ जोङो नुदों आरो। दा गोबां गामि सरजाबनानैहाय खुंदों होनना जों मिथियो। जोंनिया दासिम गुथा गामि बरफुख्रिनि सिङाव गुथा गामि दङ। गुथा गामिखौ लोब्बा लाखिनानै जोङो बे लोखि फुजा कमिटिखौ बोसोरफ्रोमबो फालिबोगासिनो दं आरो। दा मोनसे फोरबोखौ फालिनो थाङोबा थाखा फैसानि गोनांथि फैनायलाय आरो रायजो राजानि मदद फैनायलाय जोङो बे लोखि फुजाखौ फुजा बायदिल' फालिनो हादों। नाथाय बिनि जिथु महर जोङो बेखौ होनो हायाखै। बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायदों। मानो होनना बुङोबा माबा मोनसे फोरबोखौ फालिनो थाङोबा, माबा मोनसे हाबाफारिखौ सामलायनो थाङोबा गोबां रायजो राजानि मदद नांगौ, लोगोसे रां रुफानि खोथा फैयो। अब्लासो जोङो मोनसे हाबाफारिखौ गाजा गोमजा खुंनो हायो। अब्लाबो देग्लाय जोङो साननैनि हाबाफारि लानानै मैयानिफ्राय दिनैसिम जोङो सानसे जोबथा लाबाय, नैथि हाबाफारि। आरो बेयो मोजाङै जानानै थांबाय। दा नैथि हाबाफारियाव जोङो जोंनि बर'नि मेथाइ खननाय, मोसानाय, रिंगु दामसानि गेजेरजों जोंनि हारिमुवा जाहाथे बर'फोरनि गेजेराव थायो, बेखौबो लोब्बा लाखिनानै जोङो नैबे लोखि फुजा फोरबोजों सरजाबफानानै जोङो फिसा फिसा बान्था होनानै इयुन जोलै गथ'फोरखौ जोङो मोनसे गोसो बोनाय हाबाफारि लादों आरो। बेजों लोगोसे जोङो हरनि बर' सावथुन देखायदों प्रजेक्टरनि हेफाजाबै। बेवहायबो गोबां रायजो राजाफ्रा फैदों। गोदोथ' जोङो टिभिसो नायोमोन, भिडिअ'। नाथाय दिनैनि मुगायाव प्रजेक्टरजों जोङो पर्दा सिनेमा बायदि मिनि पर्दा सिनेमा, दा बेयाव बर' सावथुनखौ जोङो थांनाय हरावबो देखायदों। देग्लायबो नैबे हरावबो जों नैथि हरावबो जोङो लादों। जोबोद रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों। नाथाय जोङो बेखौल'सो बुंनांगोन, जों साबना हामना महर गोनां बानायनो हायाखै। रां रुफानि आंखालाव, थाखा फैसानि आंखालाव, रायजो राजानि खौसेथि गैयैयाव जों एसे उसुबिदा मोननायलाय फोरबोआल' फोरबो बायदि, फुजायाल' फुजा बायदि थाथोंसै होननानै जोङो देग्लाय खालामदों आरो। नाथाय जोङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायबावगोन जे जोंहा गल्डेन जुबिलि 50थि खेबाव जों गल्डेन जुबिलियाव गोबां स्टेन्डार्ड खालामनो सानदों। आरो जोङो जेरेखम जोंहा बिटिआर हालामनि जाखाबाय, बिटिआर सोसनजानाय हिसाबै बरफुख्रियाबो बेनि थाखाय जोङो जोबोद साबायखर बावदों। जोङो बर'नि बेबायदि हारिमुजों गोरोबनाय बेबायदि फोरबोखौ जोङो लाखिनाया जोंनि थाखाय जोबोद मोजां। बोसोराव खेबसे आरो अनलायनाय मोनसे हाबाफारि बियो, धोरोम सायख'आलासिनो मोनसे हाबाफारि। दा बेखायनो आंनिफ्राय बेखौनो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। आरो रोजा रोजा इयुनावबो बेफोरबायदिनो खौसेयै जोङो सिबिलांगोन होननानै नोंथांमोननिसिम फोरमायनाय जाबाय। गोबां बोसोर बेफोरबायदि लोखि फुजा खुंनायखौ जों नुबोगासिनो दङ। दिनैबो खुंदों, दा मा बुंनो सानगोन? दा जों खुंनायालाय गोबां बोसोर जाबोबाय। दिनै फैयै फैयै जोंनि बे बरफुख्रि हालामाव जों लोखि फुजा खुंनाया दिनैसिम 48
बैसो जाबोबाय जों गेजेर गेजेर बिदि एसे गाजा गोमजायै खुंदोंमोन नाथाय फैयै देग्लाय जों एसे माने साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों बेयाव जोंहा जेबो दुखु दावराव दावसि जायाजासे दिनैसिमबो जोंहा खुंजेननायनिफ्राय दावराव दावसि जाफेराखै आरो दिनैबो बेबादिनो मिनि रंजायै जों बाजायै जों दिनैनि लोखि फुजाखौ जों खुंफुंनो हादों आरो जों उन्दै उन्दै गथ'फोरनि हारिमु मोसानाय लादों बेयाव जों बयखौबो हांख्रायनानै जाहाथे जोंनि माबाखौ मोजाङै मोजां सामलायलांनो हायो होननानै जों आफादनिफ्रायनो जों साफा साफा सायख'नानै होनाय जायो आरो जों साफ्रोमनोबो जों बादायलायनाय हिसाबै नङाब्लाबो जों जाखिनि साबेसे मोसानो हायो बिथांमोननो जों जि एसे हायो दान बान्था जों हरनाय जायो जोंनि माबाया बेबादिनो सोलिदों आरो सोलिबाय थादों इयुनाव माबायदि खुंलांनो सानदों इयुनाव जों माने आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन खुंलांनो थाखाय गोसो लादों दा बेखायनो नैबे बोसोरनिफ्राय फैगोन बोसोरनिफ्राय जों माने जों एसे जाखांफुनाय सेंग्राफोरखौ सोफानानै जाहाथे जों आरो जौसिन लामायाव लांनो हायो बेखौ जों माने मिजिं थिदों आरो